Sergu ada merencanai seluruh para ceria. Diana sergu ada apa berada Tuhan jadi nama suci. Praise, boy itu mati, boy itu harus tapi apa berada Tuhan serau. ring king baca ring baca ring doa apa berarti? Jadi getar batu san, getar batu sanau, जोंनि बुहुमनि शान्ति आरो जोंनि बाथौ गोदो गोदायनिफ्राय जों फुजिबोनाय जों नुनो मोननायनिफ्राय आबै आजौनिफ्राय फालिबोनाय बाथौ फुजाया दिनै जोंनि जादों बे सारा बुहुमाव दिनै आर'ज जागासिनो दं जाहाथे जोंनि बर'नि रीति नीतिफ्रा बावहाय जोङो बोसोराव मा मावनानै जायो मा मावो बेखौ लानानै जों दिनै जोंनि बाथौसालियाव बावसोमनानै आरो बेखौनो जोङो इसोरनि खाथियाव प्रार्थना खालामबाय आरो बे इसोरनाव जोङो गाव गावनि दाय दोफोन माबा माबि खालामनाय बेखौ जों दिनै बिसोरना लाजोबगोन आरो आफा बोराइ बाथौनाव जों बोर बिसोरनानै जोंनि साननाय हनाय बाथौ धोरोमखौबो आरो जों गोजौआव फोजौलांनो थाखाय दिनै फुजा खालामगासिनो दं। फुंबिलिनि समाव जोंहा मोनसे प्रग्राम दंमोन बे जाहैबाय दुलाराय बाथौ गौथुमनि फिरफिला बिरहोनाय 8 बाजियाव बेजों लोगोसे जाय बिथांमोनहा बाथौनि थाखाय नारा नाथा जुजिनानै जिउ बावबोदोंमोन बिथांमोनखौ गोसोखांनानै जोङो बिथांमोननि थाखाय मुंख्लं आरो बिबार बावनाय जादों आरो बिनि उनावहाय दा 9 बाजिनिफ्राय जोङो दा बाथौखौ जों आर'ज खालामनो नागिरदों दा खालामगासिनो दङ आरो जोंनि साननाय हनायफ्रा जाहाथे जाफुङो बेनि थाखाय जों बाथौ आर'जखौ खालामगासिनो दा जोङो लेंहरनाया सोनाब बेंगलनिफ्रायबो 50सो सफैदों उल्टापानि फैदों चिरांनि फैदों आरो गोबां जायगानिफ्राय जों मिथियै आं गोदान नुदों बेखौ बिथांमोनहाबो जोंजों बाहागो लाफैदों बेनि थाखाय बिथांमोननो धन्यबाद आं दुलाराय बाथौ गौथुमनि सासे सिबियारि जानानै साफ्रोमबो बर' हारिनो जायफोर बाथौ धोरोम सिबियो बिथांमोननिफ्राय आङो रोजा रोजा साबायखर बावगोन मानो होननानै बुङोब्ला दिनैहाय जाय बिथांमोना बाथौखौ नैबे बिबारजों फालिनायजों लोगोसे गुबुनफ्रा जाय रीति नीति बा सोरबा गुबुन धोरोमनि नियमजों फालिदों बिथांमोनाबो दिनै गोथार बाथौ सालियाव फालिफादों खोनानो मोनो सोरबा रुपामनि होन अजिन बाथौ होन सोरजिगिरि होन गुदि बाथौ होन बिथांमोनाबो गावबागावनि नियम नीतिजों दिनै बाथौखौ फालिगासिनो दङ। दिनै सानसेनि हाबाफारि जोङो नैबे 9 बाजिनिफ्राय आर'जखौ लालांबाय थागोन बिनि उनावहाय जोंनो बाथौआरिफोरनो दुलाराय बाथौ गौथुमनि माइनाव आफादनि आफादगिरि अनसुमै बिथाङा जोंनो माइनावफोरनो बोसोन होलांगोन जे जोङो जिबन दानायाव समाज दानायाव माइनावफ्रा मा बिहोम दङ बेखौ लानानै बिथाङा बोसोन होगोन बे दा दसे उनावनो आर'ज जोबनायनि उनाव बिथाङा बोसोन होगोन दा जों मोनसे थानसालि बानायखादों ग्रिनफिल्डआव बिथाङा जोंजों लोगो लाफागोन बेखौ जोंनो फोरमायहरखाबाय दा जोङो बाहाय मानगोनां बिमुंथिया जोंजों ज' जाफासिगोन।